खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी बारग' Ndfb एन दावगां दनसिं नार्जारिनि गोथार सारादुखौ दिनै रायजो राजाफोरनि नेमखान्थिजों खुंफुंबाय गावनि आंगो गामि आवजारगुरियाव। मुख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बिगुरनि बेरामजों नाख्रेबजानानै थांनाय 18 मे 2025 आव बिथाङा बे बुहुमखौ नागारलांदोंमोन। थांनानै थानाय समाव बर' हारिनि थाखाय थैहाब थांहाब खामानि मावनाय बिथां एन दावगांनि बे गोथार सारादुआव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोराबो बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि एम अमर बसुमतारी एबा बिसावरायग्रा बिथांजों लोगोसे बारग' Ndfb फर्मनि नायस्रां वारि बिथांमोना बाहागो लानानै रुंसारि एन दावगांनि सावगारियाव बिबार बावफैयो। बे दुखुनि समाव बिथांमोना बाहागो लानानै रुंसारि एन दावगांनि मुङाव मोनसे थम एबा खाम्फा लुनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। सिगाङावनो गोथौ दुखु फोरमायदों बिथां एन दावगां एलाइस दोनसिं नार्जारिनि जेनोखि अबथिरा जिउ गोमानाय बे जिउ गोमानायाव जोबोद दुखु मोनदों। बिथांनि जेनोखि स्ट'रि बेखौ बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनावथ' फंसेखौ बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा। थ' जेखि जाया मानो बिथाङा गोबाव समनिफ्रायनो आंजोंनो आरो Ndfb आफादाव बिथाङा जिउदान होनानै खामानि मावबोदोंमोन आरो बिथांनि जेनोखि जिउ जारिमिन जोबोर बाख्नायथाव। दा बेखौल' बुंब्लाबो जानाय नङा, गोबां दिनैहाय गोथाङैनो दङ। खिन्थु खोथाया जाहैबाय जोङो मोनसे सान्थि परिबेस खालामनायनि उनाव बिथांनि जेनोखि हाबाफारि आरोबाव बाखि दंबायोमोन जे समाजाव गोबां खामानि मावनांगौनि बिथांनि जि दायित्व दंमोन बे दायित्वआ आद्रा थालांबाय आरो बेखौनो जोङो दिनै गोबां जों दुखु फोरमायदों आरो गोबाव समनिफ्रायनो जोङो बिथांजों दंमोन हिसाबै दा जोङो माबा मोनसे गोमानाय जोङो बेखौहाय फिल खालामदों। थ' जेखि जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा आनान गसाइनि सेरावहाय अरायसम आलो गोजोनै जायगा मोनो, बेनि थाखाय आं आर'ज गाबनाय थाबाय। बिथांनि मुङा मोनसे अलरेडि आवगायनिफ्रायनो A to Z बिथाङा आंनावनो थायो आरो बिथाङा आंजोंनो जिखुनु समावनो बिथाङा आंजों गसंबोबाय थादों। दा बिथांनि जेनोखि देहानि सिकित्सानि बिथांखौबो खालामनाय जादों आरो नंगौ थारैनो बिथाङा रुंसारि जालांबाय बा थैलांबाय। बिनि थाखाय माबा मोनसे गोसोखां बिलाइ बा गोसोखांनायनि थाखाय थुमखौहाय रायलायदों। दाख्लैनो जोङो रायलायबाय, न'खरावबो रायलायबाय आरो बिनि थाखाय बेखौ आं रोखा खालामनाय जाबाय जे जेखि जाया मानो बेखौ जोङो मावफुंगोन आरो बेथ' मावनो हायोब्ला जोबोद मोजां आरो बियो मोजाङै साब सिखोन थागोन आरो बे मोनसे जोंनि ओनसोलावहाय गोबावैनो बिनि गोथै हाखरा थागोन। बेनि थाखाय बेखौ स्पेसियेलि आंनो बेखौ रायलायनानै फोजोबखानाय जाबाय, बेखौहाय मावफुंनाय जागोन। नंगौ दिनैनि नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मा होनो थिनालि केंकाइ आवजारगुरि गामिनि जोंनि बर' हारिनि थाखाय गोबाव सम आखाइ हाथियार लानानै दावहा नांलांनाय एन दावगां बिथांनि गुबै नामानो जाहैबाय दनसिं नार्जारि। बे फंबाइया हारिनि थाखाय गोबाव बोसोर गावनि जोनोमगिरि बिमा बिफा बाय बाहागिखौ गारलांनानै गोबाव बोसोर जुद्ध नांबोदों, दावहा नांबोदों। बेनि उनावहाय एकर्डनि उनावहाय बिथाङा 4 लाख रांखौबो जुद्ध अनसुंथाइखौ मोनखांबायमोन। बेनि उनावहाय जों खोनादों बिथाङा जोंनि दानि बिटिआरनि EM मानगोनां सावरायग्रा बिथांनि थायोमोन। बेनि उनाव दिनै बिथाङा न'खराव दंफैयोमोन। बेनि गेजेरावनो हरखाबै बिथांनि देहायाव माखासे बेमार सोमजिदों। बे बेमार सोमजिनायनि गेजेरजों दिनै बिथाङा जेसेबां हायो एसेबां न'खरनि आरो गावनि नाजानायनि गेजेरजों आरो जोंनि साफा सानै गरसे गरनै हरनायनि गेजेरजों दिनै बिथाङा ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। नाथाय बिथाङा खोब खाफाल गाज्रिजों बुंनांगोन, थांनाय 18 थारिख बे दाननिनो आरो दिनैहाय मा होनो श्राद्ध जोबथा बे उद्ध श्राद्धआव फैनो मोननानै जोङो बारग' Ndfbनि जानानै जोङो गिबियाव फेमिलिनिसिम जोङो गोजोननाय जासिग्रोदों आरो दुखुआ बेनो फंबाइया गोबाव बोसोर हारिनि थाखाय नांनो थांनायावहाय थैलाङाखैमोन। नाथाय जि समावहाय न'खर संसार दैदेननांगौ बे समावसो दिनै अबथिरा जिउ
फोजोबना मा होनो जिउ गोमालांबाय। बिनि थाखाय जों दिनै बारग' एनडिएफबिनि जानानै जोबोद दुखु मोनदों। बेनिखायनो दिनै फंबायनि बे जोबथा सारादुआव फैनानै जोङो बे न'खरनि दुखु दाहा फेमिलिफोरजों फैनानै जोङो सहाय मदद खालामफैदों, नुजाफैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाजों दिनै जोङो नुजाफैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौबो जों मोजां मोनदों। फंबाय एन दावगांनि जिथु थैनाय सारादुआवहाय रायजो राजाफ्रा गोबां मदद होदों आरो फंबायनि जिहेथु नांबोनाय हारिनि थाखाय दुखु खस्थ' खालामबोनाय बियो अरायबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बे बिटिआर एकर्डनि बाव गोबां बिहोमा थालांबाय। दा हारिनि जिहेतु नांलांनाय बे बिहोमानि गेजेरजों जों खावलायदों जे जोंहा दिनै फंबाया फैसा मोनखांदोंब्लाबो जोंनि दानि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सोरबा जुदि अननानै नैबे फंबाय एन दावगांनि मुङावहाय जुदि नैबे बिथांनि दरखं मोखाङावहाय जुदि मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बा फिसा थम लुनो थाखाय जुदि सोरबाफोर जुदि अनसुंथाइ हरोब्ला बेखौनो आङो दिनै बे बारग' एनडिएफबिनि जानानै सासे सिनियर हिसाबै आं दिनै बे सारादुआव फैनानै आं खावलायदों जाहाथे अननानै जाहाथे एसे दान हरो बेनि थाखाय मावफुंनो थाखाय। आरो जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा बा दैदेनगिरिफ्रा बे न'खरनि गिबि फिसालामोन, दायो बे फंबाय सानै थालांबाय। जोनोमगिरि बिमा दङ, बे जोनोमगिरि बिमाखौ जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिएफबिफ्रा बे फंबाय दावगां गैया होननानै जाहाथे बे न'खराव जाहाथे कमिउनिकेसन लायालासिनो थाया बेखौ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फंबाय दावगांनि न'खरावहाय फंबाय गैयाब्लाबो जोङो बाहागो लाफैनांगौ, खबर लाफैनांगौ, आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय थाबाय। जोबथानायावहाय फंबाय दावगांनि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोन जायगा मोन्थों, आं बेखिनिखौनो बारग' एनडिएफबिनिफ्राय खावलायनाय थाबाय। आरो अराय सम नैबे दावगांनि बिमाया अराय सम गोजोन खुसियै न'खर संसार दावगालांनो हाथों, बेमार आजाराव दाभुगिथों, बेखिनिखौ आङो दावगांनि फेमिलिनिसिम आङो बारग' एनडिएफबिनि जानानै आङो गोजोननाय जासिदों। आरो इयुनाव जोंनि सुबुंफ्रा जाहाथे गावबागावनि देहाखौहाय सोरबाफोर जुदि माबाफोर जादोंबा थाबैनो नायनानै जाहाथे देहाफोरखौ फोसाबना लायो बेखौबो नोंथांमोननि चेनेलजों खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा लोंला जाला बेफोरनिफ्राय जाहाथे एसे गावखौ बासायो बेफोरखौबो आं खावलायदों। आरो माखासे एन्टि ससियेल खामानि मावनायफोरखौ जाहाथे बेफोरनिफ्राय उदां जायो बेफोरखौबो आं खावलायदों। जोबथारनायावहाय फंबाय दावगाङा अरायसम इसोरनि खाथियाव जायगा मोनदों, आं बेखिनिखौ नोंथांनि चेनेलजों खावलायनाय थाबाय। थेंक इउ। आंनि फिसाला दनसिं नार्जारिया बर' हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै नांनो थांदोंमोन एनडिएफबि महरै। न'आव फैफिननायनि उनाव थांदोंमोन, थांनानै न'आव फैफिनबाय, सफैफिनबाय फिसाया मोजाङै मोजांनो। ओमफ्राय दा बुजिनो मोनासै, बियो बिगुरनि बेरामजों नाख्रेबजानानै बियो नायबाबो मोननाय जायासै, हानाय जायासै। नायदोंमोन नायनाया, थाखा फैसा गारस्रावबाबो नायदोंमोन। नायसेयावबो फिसाखौ दिनै हमथानो हानाय जायासै, लाखिनो हानाय जायासै। दिनै गावनो मा सानखो, नायबाबो जाया होननानै मन्दिर एसे हागोन खोमा साननानै गावनो थांनाय जाबाय। लिंलांनानै जोंबो थांबाय, फंबायबो थांबाय, आरो मा खालामबावनो राहा मोनो खोमा होननानै दा बेहायनो फिसाया मोनसे मन्दिर दाहामाव दिनै थैलांबाय। आरो जों न'आव लाबोनानै बेखौ माबा खालामफैबाय। ओमफ्राय दा जों गथ'आ बिराद खामानि मावनाय माबा मावनायबाबो गासिबो हांमा थालांजोब्बाय। आरो गावनि बे एसे खाथि खालानि गावनि लोगोफोरखौ लानानै एसे दैदेनलांनो होननानै खामानिखौ मावनो होननानै लादोंमोन। दा बेखौबो मावजोबलांनो हायासै, आद्रा थालांबाय। दा बेमाराव गोलैनाया बेसे गोबाव? बेमाराव गोलैनाया बियो दिनैसिम बोसोरसेयानो जाबाय, 9 मास फुरा जाबाय। आरो हामलायबाय, मोजाङानो हामलायबाय, हामनानै आरो जाखारफिनबाय। आरो जाफिननानै कचबिहारावबो थांबाय, आरो बेहायबो माबा डाक्टार हमलाय, अजा एसे हमलाय, बावबो स्लिम हामलायबाय। हामनानै आरो जाखारफिनबाय, आरोबावबो बिदिनो डाक्टार हमनानै आरो हामलायबाय। हामनानै आरो जाखारफिननायाव दा राहा मोनासै। आरो दा जै जाबाय एसे राहा मोननाय बायदि साइसआनो नङै जानानै थैलांबाय। आरो दाथ' नोंथांनि फिसालाया जा हारिनि थाखाय आंथ' लुगैयो अननानै हरबाय बायबालाय बे दुखुथिया न'खरखौ नायनानै हरोबा अनसुंथाइ सरखारनिफ्राय
लुगैयो मोनबालाय दा मालायबा होगोन ना होआ दा जोंथ' लुगैयो मा खालामनो हरबालाय मोनबा हामगौ सानदों आरो हराबाथ' बहा दा बेखौ आं सानो सनाफोर गावसिनि खोथा जाहैबाय दा आं मालाय मा बुंनो रोंनो आंबो बुंजोबनो रोङा नायनायालाय नायदोंमोन फिसाखौ खिन्थु हामनायनि राहाखौनो मोनै बायदि जानानै गथ'आ बेमारजों नाख्रेबजानानै गोमालांबाय आरो दा आसा थाबाय फिसाया संसारनि जाबाय दे माथो खालामबावनो सनाफोर